40 বছৰ ৰৈছে এটা জাতি আৰু কিমান দিন ৰম এতিয়া টাইম বাউন্ড একশন প্ল্যান লাগে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ অসম চৰকাৰে চুক্তিৰ প্ৰত্যেকটো দফা নিৰ্দিষ্ট সময়সীমাৰ ভিতৰত কাৰ্যকৰী কৰি অসমৰ এই জ্বলন্ত বিদেশী নাগৰিকৰ সমস্যাৰ স্থায়ী সমাধান কৰিব লাগে বড়োলেণ্ড মাৰ্টাৰ্ছ সিমেন্টাৰী बेनि बागै बिबुंथि लाखिदों दाइनि बारग' प्रिन्सिपाल वीरेन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा অসমত NDFB কে আদি কৰি গোবিন্দ বসুমতাৰী গোট বা তেওঁলোকে নিজেই এই গোটেই বিষয়টোত তেওঁলোকে প্ৰত্যাহ্বান জনাইছিল যে ভিত্তিবৰ্ষ 1951 হ'ব লাগে 1971 এটো সংবিধান বিৰোধী বুলি তেওঁলোকে উল্লেখ কৰিছিল কাৰণ ভাৰতৰ আন আন ৰাজ্যত 1951 ভিত্তিবৰ্ষ গতিকে চুক্তিখনক যিসকলে দুখ দিয়ে তেওঁলোকক ক'ব খুজি সকলোৱে চুক্তি কাৰ্যকৰী কৰাৰ কাৰণে একমুঠে কাম কৰিব লাগিছিল बे बिटिसि दानायाव जायफ्रा मुंख्लं जिउखौ बावदों बिथांमोननि मुंख्लं जिउमाया जाहाथे बर' माहारिनि गेजेराव আৰু অহা কাইলৈ সমগ্ৰ অসমৰ প্ৰতিখন আঞ্চলিক আৰু জিলা ছাত্ৰ সন্থাই নিজ নিজ এলেকাৰ ৰাজহুৱা স্থানত অসম আন্দোলনৰ জাতীয় শ্বহীদসকলৰ প্ৰতি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাই ৰাজহুৱা স্থানত বন্তি প্ৰজ্বলন কৰি শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিব जों बाख्नायनांगोन अरायबो बिथां हाग्रामा सारखौ देहा जिउ सोलेर गारनानैबाबो बिथाङा गावनि हारिखौ गुबुन हारिजों नाख्लायनायनिफ्राय बा नाख्लायजानायनिफ्राय गावनि हारिखौ गोदना फसंनानै थांना थानायनि मिजिं लानानै जा मावदों बाख्नायनांगोन आरो बे हाबाफारि दाङाबाजि एबा आन्दोलननि समाव जा बिथांमोना हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोनां जिउखौ दान होनानै बावनानै हारिनि थाखाय जानाखि बुंस'हायै बेसेन गोनां होलांदों रावजों बुंनानै बिथांमोनखौ बुंनो हाया खोथाया ओरैबायदि बिथांमोननि अननायावनो दिनै बिटिसिआ जाखांनानै फैदों आरो बे बिटिसि दानायाव जायफ्रा मुंख्लं जिउखौ बावदों बिथांमोननि मुंख्लं जिउमाया जाहाथे बर' माहारिनि गेजेराव आलो गोजोनै जाहाथे गोसो गोरबोआव गोग्लैयो गोसोखांनो हायो बेखौनो मुसुखा महरै एबा सिखापसार महरै जोंहा बिथां जगेन्द्र बसुमतारी बिथांनि आखाइजों आरो जोंनि बिटिसि सरकार एबा हाग्रामा सारनि सरकारनि गेजेरजों मोजाङै दाफुंनानै दिनै बर' समाजनि गेजेराव एबा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोंनि बर'नि जा सिनायथि बेखौ दिनै रोखा रोखायै बेरखांहोदों आरो अरायबो समाव जोंनि इयुन जोलैफोरा जे जोंनि हारिनि गेजेराव जे जोंनो जिउ दान होनानै बेबायदि जे होलांदों बेखौ मोनसे रोखायै नेरसोन हिसाबै बेखौ बानायनानै दोननाय जादों बड'लेण्ड मार्टार्स सिमेन्टारी बेनि बागै बिबुंथि लाखिदों दाइनि बारग' प्रिन्सिपाल वीरेन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा जा मावदों मोजांखौनो मावदों जों बाख्नायनांगोन अरायबो बिथां हाग्रामा सारखौ देहा जिउ सोलेर गारनानैबाबो बिथाङा गावनि हारिखौ गुबुन हारिजों नाख्लायनायनिफ्राय बा नाख्लायजानायनिफ्राय गावनि हारिखौ गोदना फसंनानै थांना थानायनि मिजिं लानानै जा मावदों बाख्नायनांगोन आरो बे हाबाफारि दाङाबाजि एबा आन्दोलननि समाव जा बिथांमोना हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोनां जिउखौ दान होनानै बावनानै हारिनि थाखाय जानाखि बुंस'हायै बेसेन गोनां होलांदों रावजों बुंनानै बिथांमोनखौ बुंनो हाया खोथाया ओरैबायदि बिथांमोननि अननायावनो दिनै बिटिसिआ जाखांनानै फैदों आरो बे बिटिसि दानायाव जायफ्रा मुंख्लं जिउखौ बावदों बिथांमोननि मुंख्लं जिउमाया जाहाथे बर' माहारिनि गेजेराव आलो गोजोनै जाहाथे गोसो गोरबोआव गोग्लैयो गोसोखांनो हायो बेखौनो मुसुखा महरै एबा सिखापसार महरै जोंहा बिथां जगेन्द्र बसुमतारी बिथांनि आखाइजों आरो जोंनि बिटिसि सरकार एबा हाग्रामा सारनि सरकारनि गेजेरजों मोजाङै दाफुंनानै दिनै बर' समाजनि गेजेराव एबा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोंनि बर'नि जा सिनायथि बेखौ दिनै रोखा रोखायै बेरखांहोदों आरो अरायबो समाव जोंनि इयुन जोलैफोरा जे जोंनि हारिनि गेजेराव जे जोंनो जिउ दान होनानै बेबायदि जे होलांदों बेखौ मोनसे रोखायै नेरसोन हिसाबै बेखौ बानायनानै दोननाय जादों अके बरिया नोंथाङा नैबे वार सिमेन्ट्रिखौ मावदों बड'लेण्ड मार्टार्सफोरनि वार सिमेन्ट्रिखौ मावदों नोंथाङा बै समावनो क'क्राझार एरियायाव बानायनाय नोंथांनि गुबुन गुबुन स्काल्पचारफोर बेखौबो जोङो दिनै नायगिदिंगोन ओल्ड बिटिएडि गावबुरा एसोसिएशन गावबुरा नबलां गावबुरा भवन
खारगामियाव थानाय क'क्राझारनि खारगामियाव थानाय नैबे अल बिटिएडि गावबुरा एस'सियेसननि जोङो अफिसाव जों मोनफैनो हादों बेनिनो नैबाहाय गपाल बसुमतारी बिथां मानगोनां गेदेमानि स्काल्पचार बानायना दोननाय दङ आरो बेखौ बिथां जगेन बसुमतारीया बानायदों मानगोनां गपाल बसुमतारीनि मेम'रियेल टम्ब मोनसे स्काल्पचार बानायना दोननाय दङ अल बिटिएडि गावबुरा एस'सियेसननि नैबे नब्लां सेराव मोनसे लंथाइ खुलि बानायना दोननाय दङ आरो बेखौबो मानगोनां जगेन बसुमतारी आर्टिस्टआ बानायदों बे बिथिङाव जगेन बसुमतारी फंनैसो बाथ्रा जों मिथिनो हास्थायदों जगेन बसुमतारी बिखौ 2008 बानायजादों जगेन बसुमतारीनि क'क्राझार एरियायाव बानायनाय दाब दाब जायगायाव बानायनाय बेबायदि स्काल्पचारफोरखौ जोङो नागिरदोंनानै जों लादों बिथां जगेन बसुमतारी बिखौ 2008 बानायनाय जादों 2008, 9, 10 सिमाव जाहैदों आरो बेखौ मा मेटेरियलजों बानायदों बियो दा फाइबार बै बड'लेण्ड सिमेन्टआ जाहैबाय माने ब्रन्जनि ब्रन्ज स्टेचु बे फाइबारनि ब्रन्जनिख्रुइ बे फाइबारनिया एसे खरसाया हालका जायो खरसाया खम जायो आं बिखौ 5 लाख लादोंमोन बै लादोंमोन 12 लाखआव 2003 आच्छा बै माने सिमेन्टनिया बेखौथ' नांखागोन अके बेहाय 5 लाखखौ 5 लाखआव थिग बेबायदिनो गुबुन गुबुन रेटआव गुबुन गुबुन मेटेरियलजों बेबायदि स्काल्पचारखौ बानायनाय जायो आरो बेबायदि स्काल्पचार बानायनांगौब्ला नोंथांमोना जे बबेबा जायगायाव बानायनोब्ला बिथां जगेन बसुमतारीखौ जगाजग खालाम जगेन बसुमतारी नोंथांनि फन नाम्बारखौ बुंगोन नामा 9954215632 बे नाम्बाराव नोंथांमोना आरो फिन बुंफिन 9954215632 बिथाङा जाबाय बिश्व भारती शान्तिनिकेतनाव बिथाङा क्वालिफाइड जाना फैनाय MFA मास्टार डिग्री पास जाना फैनाय आरो बिथाङा सासे नेशनेल एवार्डी बेनिखायनो गोबां खामानि बिथाङा ललितकला इन्दिरा गान्धी बे बायदिसिना एवार्ड मोनदों बेफोर एवार्डखौ बिथाङा मोनदों जुदि सोरबा बबेबा जायगायाव जुदि बेबायदि गौथुमनि मुङाव बा गुबुन गुबुन गेदेमा सुबुंनि थाखाय बेबायदि स्काल्पचार जुदि बानायोब्ला बिथाङा बानायनो हागोन बिथाङा बेखौ सावरायनायनि गेजेरजों बेसेबां रेटआव बानायो बिथांनि सावरायनायजों जागोन बिथाङा बुंदों अके गोजोन मोनबाय खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम